सुथुब्ला संनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय फेडारेसन 50-50 नि गेजेरावहाय माखासे खाय गनाय मावनाय बादि लोहो लोहो वाल मावनायखौ सुबुं माहारिया नुखादों। दा खुलुमबाय रायजोफोर, बिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै। स' रायजोफोर, जोंनि बर'नि गेजेरावहाय मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। BPF पार्टियाबो मिटिं खालामबायनानैहाय गामि गामि हाबगासिनो दङ। 1800 जन 1800 जन जइन जादों होननानै बुंदों, 40 जन जइन जादों होननानै बुंदों, माब्लाबा 4000 जइन जादों होननानै बुङो। ओरै फारसेथिं UPPLआबो मिटिं खालामबायगासिनो दं। बिथांमोनाबो बुङो मोनसे मिटिं खालामग्राफायाव 3000 जन जइन जादों, माब्लाबा बिनिफ्राय बांसिनबो फोरमायनानै होयो, खमसिनबो फोरमायनानै। दा रायजो राजाया सोर सासेनो बबे मोनसे पार्टिनो भटखौहाय होगोन, बियो रायजो राजानि सायावसो सोनारसिगोन। दा मोनसे गाद्दि, मोनसे एकर्ड, बेखौ लानानै बर' हारिनि गेजेरावहाय गोबां मैसो बेग्राफोर बायदि सौलायगासिनो दङ। आइजोफोरखौनो बुं, हौवाफोरखौनो बुं। हौवाफोरनि दैदेनगिरिफ्राबो बेबायदिनो एखे बाथ्रा बुङो आरो आइजोफोरनि दैदेनगिरिफ्राबो बे एखे बाथ्रा बुङो। दा बोहैथि दाननि थांनाय 9 अक्ट'खालि 9 थारिखआव उदालगुरि जिल्लायाव जानाय आमजुलि गामियावहाय सासे BPF आइजो गांखंनि दैदेनगिरि कुनजु दैमारिया मोनसे ओंथि गैयै राव बुंदों। बिथांनि बाथ्राया गनायजाथावबो नङा आरो मिनिंलेस। दा नोंथांमोनाबो खोनासंदो मा फोरमायदोंमोन। दा गोबां मानसिया ससियेल मिडियायाव बिनि रावखौहाय खोनाबाय आरो भिडिअखौबो नुखाबाय। दा बेखौ नुनानैनो UPPL दैदेनगिरिफोरनि आइजो गांखंनि सासे आइजोआबो स्ट्रंलि एन्सार होनायखौहाय जों नुनो मोनो। सिगाङाव देखायफैलाय फेडारेसन 50-50 नि गेजेरावहाय माखासे फैसानिसो 50-50 खालामदों होननानै बुंदों। फैसानिसो 50-50 जों बेखौ माबा मोनसे बेबस्था लानाय जागोन। दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों। बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना, जोंबो नुनांगौमोन ना। बिनि बाथ्राखौ लानानै फिननाय होदों। जाय बाथ्राया गनायजाथाव नङामोन बे बाथ्राखौ लानानैनो बे UPPL आइजो गांखंनि दैदेनगिरियाबो फिननाय होदों। नंगौ, सासे मानसिया सिमेन्टजों बानायनाय वालखौहाय माब्रै सौफबनो हागौ? बियो मिनिंलेस नंगौना नङा? बे BPF नि सापर्टार सासे आइजोनि जि बुंनाय राव कुनजु दैमारि, बिनि रावा अनला खारियाव आगान थायै, मिनिंलेस। दा मोनफ्रोमबो बिथिङावनो बाथ्रा बुंग्राफ्रोमबो, मिटिं खालामग्राफ्रोमबो UPPL खौ बखियो आरो UPPL सरकारखौहाय बिथांमोना नेग्लेक्ट खालामनानैहाय रागा जोंनानै हब्रा बाथ्रा बुंनायनि थाखायनो बेफोरबायदि बुंब्रयो खोमा। दा थान्दा दिमागै जुदि बुङोब्ला जानो हागौ बेफोरबायदि जायाबो जानो हागौ। दा नोंथांमोना नायदो, बे बाथ्राखौ लानानै जि UPPL नि सासे आइजोआ फोरमायबाय, बेखौ रागा जोंनानै आरोबाव कुनजु दैमारिजों थाफानाय माखासे मानसिफ्रा माखासे बाथ्रा बुंबावदों। सासे आइजोआ बुंदों प्रमद सरकारा फाननानै जाबाय, UPPLआ फाननानै जाजोब्बाय। दा माखौ फानखो? माबेखौहाय UPPLआ फानदों? क्लियारलि नाम लिरनानै दिन्थि, ससियेल मिडियायावहाय फोरमायनानै हो। जोंबो नायगोन ना माखौ फानदों। जायफ्रा UPPL सापर्टारफोर, बिथांमोनाबो जुदि फाननायखौ नुमारदोंब्ला बिथांमोना BPF जों सापर्ट खालामनो हागौ। दिन्थि क्लियारलि माखौ फानदों, सोरनो फानदों।
आरो मानो फानदों बिनि फोरमान हो नंबां जाबां नंखाय बाथ्राफोरखौहाय फोसावनानैहाय गाव गावनि गाज्रिखौ असान्ति रायजो सालायनाय गाज्रिखौ लाबोफिननो मानो हास्थायदों आरो सासेया बुंबाय दायो जिथु पिएमअ बडिनि न'खरनि सोमोन्दै सावरायनायाव बेखौ जों बुंनो गोनां गैया गासै रायजो राजा सुबुं माहारियानो नुखादों हाथाय गनाय मावनाय बादि लोहो लोहो वाल मावनायखौ सुबुं माहारिया नुखादों दा आरो मा बुंनांगौ दं बेयावलाय दा बिथांमोनखौ जों गाज्रियै सोंखारिनानै रावबो सासे प्राइमारिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि सोरबा जिल्लानि बेबादि मख'नानै थांखिनानै बुंनाय जायाखैमोन नाथाय दानि सोलिबाय थानाय इउपिपिएलनि मुरब्बी सारखौसो बुंनाय जादोंमोन इउपिपिएलनि पिएमएवाइजि न' लुनाया हाथाय मावनाय बायदि लोरो लोरो सोमावबानो मावो बबे न'खौ सोमावनानैहाय सिफायहैखो बिलाय माब्ला सोमावा माब्ला सिफाया लांनानै दिन्थियो बिसोर सानैखौ जायहा हाथाय सोमावनाय बायदि लोरो लोरो सोमावनो हायो आरो जायहा सौखावनो हायो बैसोर सानैखौहाय इउपिपिएलनि मोखाङावहाय लांनानै ससियेल मिडियायावहाय दिन्थिहै नायनिजोंबो माबायदि वाल सौखावग्रा माबायदि न' सोमावनो हाग्रा आइजो बिसोरो दा लाजिनानैहाय बाथ्राखौ सोदांफिननानै फिदिंनानैहाय राव बुंनो हास्थायदों आरो नैबे भिडिअखौ नायबावदो गामियाव हाबनानै बुंदोंनो जे नैबे बिपिएफनि मिटिङाव थाङोब्ला रेशन कार्डखौ दाननाय जागोन आरो अरुणोदय स्किमखौ होनाय जानाय नङा होननानै बादा खालामदोंमोन खिन्थु रायजोफ्रा मानियाखै रायजोफ्रा हाजार हाजार फैनानै बे मिटिङाव पार्टिसिपेट खालामफैदों नोंथांमोना बयबो नुखाबाय बिपिएफनि जयनिं प्रग्राम जागोन होननाय लोगो लोगोनो बिथांमोना फटकरि दिनैनि दिनावनो नैबे मिटिं जानायनि जायगानि एसे साहा खालपानियाव मिटिं लेंदों होननाय खोनादों आरो बे मिटिङाव मानसिफोरखौ लेंहरदों जयनिं जानांगौ ओरै जानांगौ होननानै बिसोरो देखायनो नागिरदों जे गावसोरनिफ्राय बेवहाय 2000 जनसो मानसि बिपिएफआव जगदान जाबाय बेखायनो देखायनो नागिरदों कि बिपिएफनि मानसियासो इउपिपिएलआव जगदान जादों होननानै गावसिनिखा मानसिखौ लांनानै गामसा गानहोगोन आरो बिथांमोना गामियाव हाबनानै बुंदोंनो जे नैबे बिपिएफनि मिटिङाव थाङोब्ला रेशन कार्डखौ दाननाय जागोन दा जों बे खाम्फा बरगयारिखौहाय बयबो मिथिगौ 17 बोसोरावहाय खाम्फा बरगयारिया माबायदि केरेक्टारनि मानसि बिथांनि बिहेभियारा मा बेखौहाय बयबो मिथिगौ दा खाम्फा बरगयारि बायदि बिपिएफ पार्टियावहाय थगायसुला बर'नि गेजेराव रावबो गैया बिथांनि रावानो फोरमायो बिथाङा जा राव बुंदों बियो नंखाय दा बिथाङा बुंदों इउपिपिएलआ बिपिएफनि मिटिं जानो थाङोब्लानो हमथायो ओरैहाय फारसेथिं जब कार्डनि मोननांगौखौहाय केन्सेल खालामनानै होनो नागिरो नाना रोखोम बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों नाथाय बिथाङा नोसो होनदों नोनि ओंथियाथ' नंगौबो जानो हागौ नङाबो जानो हागौ नङा गारा मानो बिथाङा बेबायदि बाथ्रा ससियेल मिडियायाव फोरमायनानै हायोब्ला जाय मानसिया होबथादों आरो जाय मानसिया बादा होनानै दोनदों नै बैसोर बायदि मानसिखौ ससियेल मिडियायावहाय लाबोना दिन्थि सोर बुंनायमोन आरो मानो होबथानायमोन ओरैनो नंबां जाबां नंखाय बाथ्रा सावरायनानैहाय पाब्लिकखौहाय आन्दायहोनो नागिरग्रा बिसोरबायदि लिडार्सखौ जों बर'नो मानो नांगौ नोंथांमोनाबो नुबोखाबाय खाम्फा बरगयारिमोन बायदि खामानि मावबोनायखौहाय आरो आङो मोनसे बिथांमोननि गेजेरावहाय नोजोर होगासिनो दङ रायजोफोर बिपिएफ सरकारनि गेजेरावहाय आङो सासे दैदेनगिरिखौ नोजोर होगासिनो दङ बिथाङा माखासे समनिफ्राय लानानै बिपिएफ सरकारजोंहाय मिथिं दावथिङावहाय थांफानायखौ आं नुनो मोनाखै जाय एमएलएआ बिथांमोनजोंहाय थाफानानैहाय बाथ्रा बुङोमोन नाथाय बै एमएलए बिथाङा बिसोरजोंहाय गैया गोबावसै मा जादों बहा दङ मा खालामदों बिनि जेबो फोरमान गैया नाथाय जानो हागौ नोंथांमोना मिथिखाबाय आं सोरखौ बुंदों स' रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन जुदि
सोरनिबा थाखाय गेरेन्टि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअआवहाय चेनेलाव गोदान हाबदोंब्ला हायोब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो हायाब्ला बे नोंसिनि गोसोसै गोजोन्थों भिडिअ नायनायनि थाखाय बर' हारि जै जाथों जै बर' हारि